BTR आव थानाय गासै 30 माहारियारि आरो फरायसा आफाद स्टुडेन्ट आरो बिसोरनि जातीय आफादजों लोगोसे जोंहा जि मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ कोअर्डिनेशन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेशन आरो बे आफादनि मोनसे आबुं जि सावरायनाय बेयो जानानै थांबाय आरो गुबैयै बेखौ दानाय जादोंमोन BTR ओनसोलाव 2020 गोजोन गोरोबथानि उनाव सान्तिखौ पार्मानेन्टलि बर'जों लोगोसे गासै हारि माहारिनि गेजेराव गायसननाय आरो जों गोजोरै अनलायनाय बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे जोङो थानो हायो गुबुन मोनसेया जाहैबाय BTR नि गासै दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव जोङो जाहाथे माहारियारि आफाद फरायसा आफादफ्रा खौसेयै जोङो खामानि मावनो हायो आरो थामथियाव जाहैबाय जे जोंनि हारि आरो गुबुन गुबुन समाजनि सुबुंफोरा जि मोनसे आसा आरो मिजिं दङ जोंहा जि माहारिनि जेंना जेंसिफोर दङ बर' हारियाबो गोबां जेंना जेंसि दङ सुस्रांनायनि लामायाव माखासे सुस्रांजाबाय जेरै कच राजबंसिफोराबो दङ आदिबासि सावथाल बिथांमोनाबो दङ बाङालिफोराबो दङ गरखाफोरनि जेंना आरो गोबाङानो गावबा गावनि अधिकारखौ लानानै दिनै खोथा बाथ्रा बुङो नाथाय जोङो कमन एजेन्डा माखासे तयार खालामदों सोलोंथाइनि खेथ्रआव समाज फोसाबनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जोङो सावरायबोदों आरो बै हारिफ्रा गावबा गावनि अधिकारखौ मोन्थों जाहाथे रावनिबो अधिकार मोननायाव रावबो हारिनि माने बिथांमोननि राइट्सआ जाहाथे खर्ब जाया बे बिथिंखौ लानानै जों सावरायदों आरो जौगानायनि बेलायाव दिनैनि सावरायनायाव BTR नि मानगोनांसि प्रमद बर' बिथाङाबो दसे समनि थाखाय बाहागो लादों जिहेतु गासै फरायसा आरो माहारियारि गौथुमफ्रा बिथांजों सावरायनायनि थाखाय दाबि दैखांदोंमोन बे हिसाबै बिथाङा बाहागो लादों लोगोसे क'क्राझार लकसभा 1 नम्बर लकसभानि बिजाथि सिडली समस्तिनि MLA बिथाङा MLA हिसाबैबो आरो बिजाथि हिसाबैबो लकेलनि जिहेतु MLA बिथाङा बेयाव सावरायनायाव दङमोन आरो बे सावरायनायाव गोथौयै आरो गुवारै गासै बिथिंखौ सावरायनाय जायो जिहेतु बिसायख'थिनि सम बिनि सिगाङावबो जों सावरायदों आरो बेयाव BTR नि मानगोनांसिब आरो लकसभा समस्तिनि बिजाथि क'क्राझारनि जयन्त बसुमतारी बिथाङा मदद होनो थाखाय खावलायदों आरो गासै फरायसा आफाद माहारियारि आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै सान्तिनि थाखाय हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि बिदा फंबाय अनलायनाय बेखौ मजबुत खालामनायनि आरो जोंनि इस्यु आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्लीनि मजियाव जाहाथे लानानै थांनो हायो आरो सलुसन खालामनो हायो बे मोनसे सार्थजों बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ दिनैनि सावरायनायाव बयबो मतामत होबाय आरो बे हिसाबैनो बयबो बिथांनि देरहासारनायखौ लुबैदों बे बाथ्राखौ दिनैनि सावरायनायनि गेजेरजों फोरमायबाय आरो दिनैनि सावरायनाया मोजां जादों उननि समाव BTR आव थानाय गासै BTR नि आफादफोरखौ लानानै BTR ओनसोलनि सार्थ गोजोन जौगानाय आरो जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो बे बाथ्राखौनो दिनै जोङो बेयाव गुवारै आरो गोथौयै सावरायदों भारत सरकारनिफ्राय केन्सेल जाबाय होननानै बे खोथाया बेबायदि नङा बाथ्राया जाबाय स्पष्ट 2020 सनाव BTR एकर्ड जादों एकर्डआव जिखिनि माने 11 नम्बरसिम जिखिनि क्लज दङ बेजों लोगोसे एनेक्सार 1 एनेक्सार 2 एनेक्सार 3 एनेक्सार 4 मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव पावर एन्ड फांसन साबजेक्ट डिपार्टमेन्ट बारायनाय जागोन मोनसे एनेक्साराव दङ बेयाव इनस्टिटिउसन गायसननाय जागोन भारत सरकार आसाम सरकार बोथ सेन्टार स्टेट बेयाव गावसोर राननानै लादों मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लामा दालां रोड ब्रिज बा बायदिसिना इन्डास्ट्रि गायसननाय जागोन मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव इनस्टिटिउसनफोर गायसननाय जागोन फसंथानफोर आरो दिनै जायखौ मिडियायाव जों नुबाय थादों जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेयाव NIT ट्राइबेल इउनिभार्सिटि आरो जोंहा रेलवे कोच फेक्ट्रि बाथ्राया जाहैबाय जे थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा UBPO आरो BTR काउन्सिल जइन्ट मनिटरिं जि कमिटि दङ JMC बेयो मालाबा हम सेक्रेटारिनि चेयारमेनशिपआव जायो माब्लाबा जोंहा
नर्थ इस्टनि जि इनचार्जआव दङ एडिसनेल सेक्रेटारि पियुष गोयलनि इनचार्ज माने चेयारमेनशिपआव जायो आरो जेला जेला जिएमसिनि मिटिं जिरायदों रिभिउ जादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो प्रेस खालामदों बेबायदियैनो बिनि माइनट्सआ ओंखारदों नोंथांमोना नाय जेसेबां जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मिटिं जादों बे माइनट्सआव गासिबो पजिटिभलि दङ दिनै मोनसे माइनट्स 3 जानुवारि 2024 बेयाव बै इन्स्टिटिउसन इनफ्रास्ट्राक्चारखौ बहायनो थाखाय कनसार्न जायफोर लाइन डिपार्टमेन्टनि अफिसार बे अफिसारफोरखौ लिंनानै अजय कुमार भाल्ला हम सेक्रेटारिया जिरायदों जिखौ जों माइनट्सआव नुबाय बेयाव जों गैया सुक्ति खालामग्रा स्टेक हल्डारफ्रा गैया BTR काउन्सिलाबो गैया पिउरलि बियो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डिपार्टमेन्टेल लाइन डिपार्टमेन्टनि मिटिं बे मिटिङाव जायफोर डिपार्टमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभफोर फैदोंमोन बिथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ होदों माइनट्सआव जों नुबाय बिथांमोननि स्पिरिटखौ जों बुजिबाय जे स्पर्ट्स इउनिभार्सिटिया इम्फलाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया तेजपुराव दङ बङाइगावआव ओरै दङ बे खोथाफोरखौ बेयाव लिरनाय जादों खोथाया जाबाय स्पष्ट जे एकर्डआ आन्दलननि उनाव जादों एनडिबि एबसु बयनिबो आन्दलन आरो एकर्डआ जाबाय पलिटिकेल कमिटमेन्ट पलिटिकेल स्पिरिट आरो पलिटिकेलि गभर्नमेन्टआ बे एकर्डखौ एनस्युर खालामनानै एकर्डनि बुजाबुजिनि गेजेराव जिखौ सरकारा होगोन होननानै बुंदों बेखौ मावनो थाखाय बिसोर बाध्य अफिसारफोरा बे एकर्डजों लोब्बा गैया अफिसारफोरा एकर्डआव जिफोर क्लज जिफोर एनेक्सारनि इन्स्टिटिउसनखौ गायसननायनि थाखाय जि खोथा बुंदों बेयाव बिथांमोना बे स्पिरिटखौ बुजिया बेखायनो बिसोरो बुंनां जागोन जे उमुगाव ओरै दंखायो उमुगाव ओरै दङ बेखायनो जोङो बेखौ गायसननो हानाय नङा बेखौ केन्सेल खालामबाय रिजेक्ट खालामबाय होननानै लिराखै बेयाव जे उमुगाव दंखायोबा बेखौ जों बेयाव मानो होनो बेबायदि खोथाफोरखौ लिरदों एबसुआ जोङो मिथियो आन्दलनकारिफ्रा मिथियो एनडिबिआबो मिथियो मणिपुराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि दङ तेजपुराव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ बे नलेजआ जोंनियाव गैया नामा जायफोर अफिसारफ्रा बुंदों बिसोरो गावसोरखौनो खोब गियानि साननानै बेबायदि खोथाफोरखौ बुंनायनि खुनु जुक्ति गैया बे माइनट्सखौ नुनानै जेराव जोंखौ लेंहराबासिनो गावसोरनि लेभेलाव डिसकासन जादों बे जोंनि थाखाय खुनु गनायथाव नङा उननि समाव